Praise the Lord. बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दं। दिनैहाय मोनसे बिषयखौ लानानै आं नोंथांमोनजों शेयार खालामलायनो होननानै फैदों। बेनो जाहैबाय टेस्टिमनि। गोबां सम जाबायमोन आं बेबायदिनो टेस्टिमनि गोबां आंनियाव दंब्लाबो बिथांमोना दिनैहाय गाव गावनि टेस्टिमनिखौहाय बे पाब्लिकलि शेयार खालामनो होयैखाय बेबायदि भिडिअ खालामनाय जाया। अब्लाबो नैबे सासे व्यक्ति जाय आदाया गावनि बिसिनि थाखाय जे आरज खावलायदोंमोन, नैबे गावनि सोखाजानायखौ मोननानै इसोरखौ बाख्नायनायनि मुङावहाय मोनसे भिडिअ खालामदों फंबाय होननानै आंनिसिम खावलायहरदों। बेनिखायनो आं दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोननो बे भिडिअखौ जागायनायनि सिगां बे आदानि बेमारनि हामनायनि सिगाङाव जे आंखौ आरजनि खावलायदोंमोन, कल रेकर्डिंखौ आं नोंथांमोननो खोनासंहोग्रोनो सानबाय। बिनि उनाव जोङो दिनैनि हाबाफारिखौ जागायलांनोसै। अन्नानै नोंथांमोना खोनासंदो। चिरांनिफ्राय माने नोंनि इउटुब चेनेलखौ आं नायो नालाय। आदसा आं दा बेखौनो रिकुवेस्ट खालामनो सानदों आरो एसे माने आंनि मेसेजआ माने उदैयाव एसे प्रब्लेम होबाय थादों, माने साबाय थायो आरोना। ओमफ्राय ओरै आथिंबो मिजौवो, ओमफ्राय उदैयावबो माबा गथा सानाय मोनबाय थायो होनदों आरो। ओमफ्राय दा डक्टरनाव थांनो नागिरनायाव गाव बुंदों आरो माने कर'ना बोथोर, दा डक्टरनावबो थांथ'ला बेबायदि बुंनायखाय आं बेखौनो इसोरानो सोखागोन होननानै दा नोंथांनिसिम एसे प्रेयार खालायनो खावलायदों आरो। बेनि बे जानाय व्यक्तिनि नामा माबा आरज बसुमतारी। ओमफ्राय आंनिया असक बसुमतारी। अब्ला नोंथांमोना कल रेकर्डिंआव खोनानो मोनखाबाय जे सासे आदा जे असक बसुमतारी, बियो गावनि बिसि आरज बसुमतारीनि थाखाय बियो आरज खावलायदोंमोन। बिहा मा बेराम दंमोन होनना बुंदों, उदैयाव साबाय थानाय, गथाथा मोनबाय थायोमोन, गथाथा मोनबाय थानाय, आथिं मिजौनाय, बेबायदिनो गोबां सैनांनायजों बेयो भुगिनांनानै दंमोन। बेबायदिनो बे कर'ना महामारिनि थाखाय बियो गिनानै डक्टरनावबो थाङाखैमोन होनना बुंदों। बेबायदिनो बियो फोथायदोंमोन, इसोरनाव फोथायनायनि गेजेरजों आरजनि खावलायदों। बियो आंखौ गिबि खेब आरजनि खावलायदोंमोन 18 जुलाइआवहाय। बेनि उनाव साननै थांनानै 20 तारिखआव आदाया आंखौ कल खालामदों, फंबाय एसे मोजांसिन जाबाय होननानैहाय। बेनि उनाव आरोबाव आरज खालामबाव होननानै बुंदों। बे आरज खालामबावखांनायनि उनावहाय बे दिनैहाय आङो थार्ड टाइम मोनसे लास्ट कल खालामदों। गेजेराव बेबायदिनो जगाजग दंब्लाबो नैबेबायदि टेस्टिमनिनि थाखाय आंखौहाय कल खालामदों फंबाय होननानैहाय। अब्ला नोंथांमोना आंनि खुगाजों नङा, बे आदानि खुगानिफ्रायनो इसोरा बिथांनि न'खरनि सायाव, बिथांनि बिसिनि सायाव माबायदि खामानि मावखो, बा बिथांनि बिसिनि बेमारखौहाय, बे उदैयाव गथाथा मोनबाय थानाय, साबाय थानाय, जि मिजौनाय, सैनांनाय गासैखौबो इसोरा दिनै सोखानायखौ नोंथांमोना बे आदानि खुगानिफ्रायनो खोनासंदों। माने आंनि मेसेजआथ' दा फुरा मोजां क्लियार जाजोब्बाय नालाय। आं बेनि थाखाय फंबाय नोंखौ आं भिडिअ आपल'ड होजानो लुबैदों आरो। आदसा दे जागोन दे। माबा आरज बसुमतारी, ओमफ्राय आं बिनि फिसाय जाहैबाय असक बसुमतारी। दे जागोन दे। गामिया फाथाबारि आरोना, सानजा फाथाबारि। दे दा जेबो उसुबिदा गैला होमबा ना? माने बे मा होनो गोथार थाव दै फास्टिंआव लाफानाय मानाय बेखौ फुननानै खनथाम खनब्रैसो फुनदों आरो ना। ओमफ्राय दा बे सायावनो गथा नुजा थाखाबायमोन, गथा मोनदांजोबखासैमोन। ओमफ्राय दा मा दांग्रोमबाबो मोनला आरो, सानायबो खोन्थानो रोंला, आथिं आखाइ मिजौनायबो खोन्थानो रोंला। आं गोसोआ थानो सुखैनि आं खम खालायनाय जादों आरो। दे मोजां दे। Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. अब्ला नोंथांमोना बे आदानि खुगानिफ्रायनो इसोरनि जे गेदेर महिमा, इसोरनि जे गेदेर खामानि मावनाय नोंथांमोना दिनैहाय खोनानो मोनबाय। बेनिखायनो जोंबो दिनैहाय जोंनि जिउआवबो बेबायदि सोखाजानायखौ मोननोब्ला, इसोरनिफ्राय बेबायदि अननायखौ मोननोब्ला जों मा खालामनांगोन? आं इसोरनियाव गाबनो हानांगोन ना? जोंनि जिउनि गोजोननाय होग्राया ख्रिस्ट'आनो होनना बुंदों। दिनै आदानि न'खरावहाय गोजोननाय गैयामोन। बिथांनि बिसिहा सानाय सुनायजों गोबांथार सैनांनाय दंमोन। थारैनो गेदेर सोमोनांथाव, इसोरा गावनि बिसाफोरखौ माब्लाबाबो बिसोरनि गाबनायखौहाय हलाय खालामा होनना बुंदों। जों जुदि बियोब्ला बे जोङो थारैनो होयो, नाथाय जोंनि बिनायनि प्रसेसफ्रा जोङो रोंनांगोन। इसोरनियाव जों माबोरै थानानै नांथाबनायनि गेजेरजों जों बिनो हागोन, बा इसोरनियाव जों माबोरै बियोब्ला इसोरा जोंनो होयो, जोंनि बिनायखौ माबोरैहाय खोनासङो, जों बेखौहाय जों एसे
साननानै नायनो गोनां ना जोंनि जिबनाव जों लुबैयोल' जों नाथाय इसोरनो मा होनो हादों जोंनि जिबनखौ जोंनि गोसोखौ जोंनि गासै खामानिफोरखौ जों इसोरनो होनो हादोंना हायाखै जों बेखौ एसे साननानै नायग्रो बेनिखायनो जों गासैनिबो थाखाय इसोरखौनो हामबायनो दिनै आदाया गावनि बे सोखाजानायखौ मोननायखाय इसोरनिफ्राय बे गेदेर महिमाखौ अननायखौ मोननायखाय इसोरखौ हामबायनो बेयो गोबांथार बाख्नायजाथाव बेनिखायनो जायफोर बिथांमोना दिनैहाय बेबायदि आर'जनि गेजेरजोंहाय गोबांथार सोखाजानायखौ मोनबाय बिथांमोना दिनै पाब्लिकलि बेबायदि भिडिअनि गेजेरजों इसोरखौ हामबाय होनो हायाखैब्लाबो बिथांमोननि जानानै आंफोरबो इसोर जिसु ख्रिस्ट'खौनो हामबाय आरो हामबाय होनदों इयुनाव बेबायदि अननायखौ बिसोरनि जिबनाव मोनबाय थागोन आं बेनि थाखाय आरो नोंथांमोननि थाखाय आर'ज खालामबाय थागोन अब्ला फैदो बे समाव जों गुसुङै इसोरनि बाइबेल सिरिजों नायनो बे समावहाय आं लादों कलसियानि 3 बालाबनि 15निफ्राय 17 सिरि आं बेयावहाय फरायनाय बेबायदि लिरदों नोंसोरनो गोजोननाय होग्राया ख्रिस्ट'आनो जोंनि जिबनाव गोजोननाय होग्राया ख्रिस्ट'आनो होनना बुंदों जों दिनैहाय गोबांथार संसारनि सैनांनायफोरजों जोङो मोदोमनि सैनांनायफोरजों जिउनि सैनांनायफोरजों जों बेंग्लियो बायग्लियो जों सैसोनाङो नाथाय बेफोरनि गासैबो गोजोननाय होग्राया फोरबो जिसु ख्रिस्ट'आनो होनना बुंदों बे गोजोननाया नोंसोरनि गोसोआव थानानै नोंसोरखौ दैदेनथों बे गोजोननायानो फोरबोआनो जोंनियाव थानानै जोंखौ दैदेनथों होननानै बुंदों मानोना गोजोनै थानो थाखायनो इसोरा नोंसोरखौ गासैखौबो खौसेयाव हांख्रायबाय होनदों जोंनि जिउआव जोंनि देहायाव जोंनि गासैयावबो गोजोननायखौ मोननो थाखायनो दिनैहाय फोरबो जिसुआ जोंखौहाय गावनियाव हास्थायो हांख्रायो जोंखौहाय लिंहरो जों बिनियाव थानानै जोंनि जिबनखौ जों मोजाङै दैदेनलांनो हानाय बायदि आरो नोंसोर अरायबो इसोरखौ बाख्नाय होनना बुंदों जोङो जेब्लायबो इसोरखौ बाख्नायनो नांगोन जोंनि गासै समावनो जों दिनैहाय इसोरनिफ्राय अननायखौ मोनदों अब्लाल' जों बाख्नायनि जोंनि जिबनाव जों जेब्ला दुखु फैगोन बे समाव आं इसोरखौ नागारथ'नि नै बेबायदिखौ जोंखौ इसोरा लुबैयाखै जों जेब्लायबो समाव नामदों अरायबो जों इसोरखौ बाख्नायनि बेनिफ्राय 16 सिरियाव जोंखौ मा बुंदों ख्रिस्ट'नि गाहाम रादाबा नोंसोरनि गोसोफोराव बुंजासे थादों होनना बुंदों जोंनि गोसोफोराव जेब्ला ख्रिस्ट'नि रादाबा इसोरनि रावा जोंजों लोगोसे थागोन अब्ला जोंनि जिबनाव जों देरहानायखौ मोनगोन गोजोननायखौ मोनगोन आरो जों बोलोखौ मोनगोन आरो बिनि उनाव मा लिरदों गासै गियानजों गावजों गाव फोरोंलाय आरो गोसोमानि जों नोंसोरो इसोरखौ हामबाय होननायनि मुङै गितफोर मेथाइफोर आरो जिउनि देंखोफोर खनदो होनना बुंदों जों इसोरखौ बाख्नायनि गेजेरजोंहाय नोंसोरो जेखि बुङा आरो खालामा मानो बेखौ फोरबो जिसुनि मुङै मावदो आरो ख्रिस्ट' जिसुजों बिफा इसोरखौ बाख्नायदो जों जिखिनि खामानिफोर मावाथों मानो संसारनियानो जा ना जोंनि देहानियानो जा जों जिखिनि खामानि मावा मानो इसोरखौ हामबाय होननायनि गेजेरजों इसोरखौ सिगाङाव दोननायनि गेजेरजों जोंनि खामानिफोरखौ जों जुदि मावफुङोब्ला नोंथांनि जिबनाव थारैनो देरहानायखौ मोननो हागोन ना नोंथांनि जिबनाव सैनांनाय दंब्लाबो नों बिनिफ्राय बारग'नायखौ मोननो हागोन नोंथांनि गासैयावबो जों गोजोननायखौ मोननो हागोन नोंथांनि न'खराव नोंथांनि समाजाव नोंथांनि गासै खामानियाव जों देरहानायखौ मोननो हागोन बेनिखायनो अनलायग्रा आंनि बिदा फंबायफोर ख्रिस्ट' सिबियारि लोगो नोंथांमोन आरो लोगोसेनो जायफोर बिथांमोना दिनैहाय गुबुन धोरोमनि बिथांमोनखौबो आं खावलायदों बे समावहाय जों जेब्ला इसोरनियाव नांथाबनानै थायोना नोंथांनि साननायफ्रा नोंथांनि मावनायफ्रा मोजां आखलजों थाङोब्ला जों देरहायैनि जेबो मानि गैया होनना बुंदों इसोरनि आज्ञाफोरखौ इसोरनि हुकुमफोरखौ जों जुदि मानिनानै सोलिनो हायोब्लानो जोंनि जिबनाव जों गोजोननायखौ मोननो हायो बेनिखायनो आं दिनैहाय बे समावहाय नोंथांमोन साफ्रोमनिबो जानानै जों इसोरनाव जों गुसुङै आर'ज खालामनि नोंथांमोना मेगन मिसिबगोन इसोरा नोंथांनि जिबनाव लानाय थांखिफोरखौ जाफुंहोगोन आं बेखौनो मिजिंथिदों जोंनि गोसोफोरखौ जों गथायनो जोंनि गासै खामानिफोरखौ जों गथायनो लोगोसे इसोरखौ हामबायनि जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार अनखौ इसोराफा नों आफाखौ दाना बे समाव नेनो हामबायदों मानोना नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखाय जों दिनै जिउआवहाय नोंनि गेदेरथार महिमाखौ जों नुनो मोन्दों प्रभु आफा जोंनि जिबनाव गोबां सैनांनायफोरनिफ्राय गोबाङा दिनैहाय बारग'नायखौ मोननो हादों प्रभु आफा सोखा जानायखौ मोननो हादों आरो बिथांमोना दिनैहाय नोंखौ हामबाय होननाय जों नोंनिसिम जि टेस्टिमनि भिडिअ लानानै फैनो थाखाय आंखौ खावलायदों प्रभु बे भिडिअनि गेजेरजों बिसोरनि जिउआवल' गोजोननाय नङा प्रभु आफा संसारनि गासैबो जों जायफोर व्यक्तिफोरा बेखौ नुयो बेबायदिनो नोंनि गेदेर महिमाखौ मोनदांनो हायो नोंनि अननायखौ मोननो हायो बिथांमोननि जिबनावबो नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ होदो प्रभु आफा जायफोर व्यक्तिफोरा बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनाव बिथांमोननि गोसोआव बिथांमोननि आत्मायाव नों पबित्र आत्माखौ स्पर्श खालामदों नोंनि गोथार जिउजों बिसोरनि जिबनाव सुफुंदो प्रभु आफा बिसोरनि गासै मावनो लानाय खामानिफोरखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु आफा गासैखौबो देरहानायनि लामायाव बिसोरखौ लाबोदो प्रभु आफा बिथांमोननि जिउनि साननाय गोसोनि हास्थायनाय आरो मावनो लानाय गासै थांखि बिथांखिफोरखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बिसोर गासैखौबो जाफुंनायाव लामायाव दैदेनदो बे गुसुं आर'ज बाखि सम्मानिखौ नोंनि आथिं गुदियाव गथायनानै सासोर बासोर ख्रिस्ट'फोर जिसुनि बिबाय आमेन आरो बे समाव नोंथांमोना मोनसे मिथिहोनो सानदों नोंथांमोना बेबायदिनो आर'जनि खावलायनायफोर दंब्ला माबा मोनसे टेस्टिमनिफोर होनोब्ला आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन आंनि कमेन्ट बक्सआव होनानैबो नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन बा आंनो वाट्सएप हरनानैबो नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन आरो नङाबा थोंजोङै कल खालामनो हागोन आं नोंथांमोनखौ बे समावहाय खावलायखाबाय अब्ला गोजोनथोंसै दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनो दोनथ'बाय गोजोन्थों आमेन